दिनै नैबे दक्षिण बिजनि डिग्री कलेजनि नैबे लांगोनायाव दक्षिण बिजनि डिग्री कलेजनि फरायसाफोरा ज' जानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लाइस्राम लादुसिं प्रफेसार लाइस्राम लादुसिंनि हेंथायै धर्ना हाबाफारि लानो गोनां जादों 2 घन्टानि थाखाय आरो बे धर्ना हाबाफारि लानो गोनां जानायाव बाहागो लाफैनाय साफ्रोमबो फरायसाफोरनो आं गिबियाव साबायखर बावहरबाय। दा नैबे समाव जों बेखौनो बुंनांगोन दिनै जोंखौ प्रफेसार लाइस्राम लादुसिंआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि हेंथायै 2 घन्टानि धर्ना हाबाफारि लानो थाखाय बाध्य खालामदों, जोंखौ नारसिनदों। मानो होननानै बुङोबा थांनाय गोलाव समनिफ्राय प्रफेसार लाइस्राम लादुसिंनि जि इउनिभार्सिटिखौ दैदेननाय जि खामानिफोर बे खामानिफोरा नांगौ रोखोमै जायाखै आरो नांगौ रोखोमै जायैनि थाखाय बेयाव फरायबाय थानाय आरो बे फरायसालिनि गासै फरायसाफोरा बे इउनिभार्सिटियाव जाय फरायनानै दङमोन बे फरायसाफोरा आरो नैबे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आन्दाराव जि खैथामान फरायसालिमाफोर दङ बै फरायसालिमाफोराव फरायनाय फरायसाफोरा गोबां जेंना जेंसिजों मोगा मोगि जानो गोनां जाबाय थादों। मानो होननानै बुङोबा बे मुलुगसोलोंसालियाव फरायनानै गथ'फोरा जेरैबायदि गोजौ सोलोंथाइ मोननांगौमोन, गोजौ सोलोंथाइ लाहैनो थाखाय जेरैबायदि गुबुन गुबुन जायगानि मुलुगसोलोंसालिफ्राव एडमिसन लाहैनो गोनां दङमोन, बैफोराव जाफुंसारनो हायाखै। मानोना बे मुलुगसोलोंसालियाव फरायनाय गथ'फोरा नांगौ समाव रिजाल्टखौ मोननो हायाखै, नांगौ समाव बेबायदिनो ग्रेड सिटखौ मोनाखै आरो मार्कसिटखौ मोननो हायाखै, जायनि जाहोनाव गुबुन गुबुन इउनिभार्सिटिफ्राव एडमिसन लाहैनायाव बे ओनसोलनि एबा बिटिआर ओनसोलनि एबा आसामनि गासै फरायसाफ्रा गोबां दुखु जारला आरो जेंना जेंसि मोगा मोगि जानो गोनां जादों। दा बेनिखायनो जों लुबैदों बे मोनसे इउनिभार्सिटियाव बर'फोरनि थैजों मोनबोनाय इउनिभार्सिटि, बे इउनिभार्सिटिखौ मोनबोनायनि थाखाय गोबां बर'फोरा गावनि थै बावनांगौ जादों, आन्दलन खालामनांगौ जादों। दा आन्दलन आरो थै बावनायनि गेजेरजों मोननाय बे गंसेल' नायल' जाल' इउनिभार्सिटिया मोजाङै दैदेनजानायखौ, मोजाङै सोलिनायखौ आरो बे इउनिभार्सिटियाव फरायनानै जोंनि बे ओनसोलनि गासै गथ'फोरा मोजां सोलोंथाइ एबा गोजौ सोलोंथाइ लानो मोननायखौ जों हास्थायो आरो बेनो जोंनि सिमां। दा बेनिखायनो जों बुंनो लुबैदों जेरैखि जायाबाबो प्रफेसार लाइस्राम लादुसिंआ गावनि गोसो बायदियै बे इउनिभार्सिटिखौ दैदेननाय खामानिनिफ्राय गोजानाव थानायल' नङा, बिथांखौ बे इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय जोङो जेरैखि जायाबाबो बोख्लायनांगौखौ जों दाबि दैखांदों आरो बे इउनिभार्सिटियाव फरायनानै जोंनि बे ओनसोलनि गासै गथ'फोरा मोजां सोलोंथाइ एबा गोजौ सोलोंथाइ लानो मोननायखौ जों हास्थायो आरो बेनो जोंनि सिमां। दा बेनिखायनो जों बुंनो लुबैदों जेरैखि जायाबाबो प्रफेसार लाइस्राम लादुसिंआ गावनि गोसो बायदियै बे इउनिभार्सिटिखौ दैदेननाय खामानिनिफ्राय गोजानाव थानायल' नङा, बिथांखौ बे इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय जोङो जेरैखि जायाबाबो बोख्लायनांगौखौ जों दाबि दैखांदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो दिनै फरायसाफोरनि जेंनाखौ नुनानै जों नैबेबायदि हाबाफारियाव बाहागो लादों आरो जोङो सानफ्रोमबो फरायसाफोरनि जेंनानि थाखाय जोङो बाहागो लागोन, खामानि मावगोन। दा थिग बेबायदिनो जों मिन्थिदों बे गंसेल' मुलुगसोलोंसालियाव दासिमबो रेगुलार रेजिस्टार गैया आरो जायनि थाखाय बे मोजाङै फांसन जायाखै, मोजाङै रान जायाखै। दा बेयाव गोदानै सासे मोजां मानसि, मोजां गोरों आरो गोख्रों मानसि सायख'नानै जेरैखि जायाबाबो बेयाव पार्मानेन्ट सासे रेजिस्टार थिसननांगौनि बाथ्राखौ जों बुंदों, फरायसाफोरा लुबैदों। दा बेजों लोगोसेनो बेयाव जानाय गासैबो खामानिफोरा जाहाथे फैबाय थानाय समाव मोजाङै मोजां मावफुंजागोन, मोजाङै मोजां सुफुंजायो आरो आसाम सरकारा आरो नैबे बिटिआर सरकारा फैबाय थानाय समाव जेसे हागौ एसेबां थाब बेयाव गासै जेंना जेंसिजों बुंफबनाय मोनसे इउनिभार्सिटि, बे जेंना जेंसिफोरखौ बोस्रांनायाव थाबैनो खामानि मावगोन, राहाफारि लागोन, पलिसि बानायगोन। बेखौ जोङो दिनै बुंनो नागिरदों नैबे 2 घन्टा धर्ना हाबाफारिनि गेजेरजों। आरो लोगोसे जों बेखौनो खावलायगोन बर' फरायसा हिसाबै, दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो सानफ्रोमबो बर' माहारिनि आरो बर' माहारिजों साखाथि फाखाथि थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि फरायसाफोरा आरो बै गुबुन गुबुन हारि माहारियाव थानाय गासै सुबुंफोरा, गासै समाजा मोजां जानांगौ आरो मोजां जानांगौबा जोंनो गोग्गो सोलोंथाइखौ नांगोन आरो गोग्गो सोलोंथाइखौ होनोब्ला बे नायल' जाल' गंसेल' मुलुगसोलोंसालिया जेरैखि जायाबाबो मोजाङै सोलिनांगोन आरो बेवहाय जेबो बेबायदि गेना-खान्थि थानो मोननाय नङा। जेरैबायदि गुबुन मुलुगसोलोंसालिफ्रा मोजाङै रान जानानै मोजां सोलिनानै आसामाव
एबा बिनि गुबुन गुबुन जायगायाव जेरैबायदि मोजाङै एडमिसन लाहोनानै गोजौ सोलोंथाइ मोननो हानायनि माखासे राहाफारिखौ खालामनानै होदों बेबायदिनो फैबाय थानाय समाव प्रफेसार लाइस्रां लादुसिंखौ भाइस चेन्सेलरनि मासिनिफ्राय होख्लायनानै जेरैखि जायाबाबो गोदान सासे मोजां सुबुंखौ गिबियाव बिटिआर ओनसोलनि जायखिजाया सासे मोजां सुबुंखौ लाबोनो थाखाय जों हास्थायदों आरो बिटिआर ओनसोलाव जुदि बेबायदि सुबुं नागिरनानै मोनाब्ला एबा गैया होननानै जुदि साननानै मोनोब्ला अब्ला जोङो आसामनिफ्रायबाबो लाबोनानै मोजां सासे सुबुंखौ बेयाव थिसनथाइ होनायखौ जों लुबैजादों आरो रेगुलार सासे रेजिस्टारखौ जेरैखि जायाबाबो थाब एबा खम समनि गेजेरावनो थिसनथाइ होनायखौ जों लुबैजादों। थेंक इउ।